आंनो ना गार्लफ्रेन्ड हिसाबै नाङा, वाइफ हिसाबैसो नांगौ। आरो सानसेनि थाखायल' नङा, अराय समनि थाखायसो नांगौ। मानसिनि जिउआ ना दान्दिसेनिल', बिनिखायनो बे दान्दिसेनिल' जिउखौ मिनि खुसियै रंजा बाजायै थांना थानाया मोजां। मानोना मानसिनि जिउआलाय मा, दिनै दं गाबोननो गैयाबो जानो हागौ। मोनसे खोथाया थार जे आंबो नोंनि बायदि नोंखौ बावलांनो हासिगौ, आंबो जुदि नोंजों टाइम पास खालामनाय मोनब्ला।